खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं अरुण ब्रह्म बे समाव आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिला फोथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जथुमा जानो गोनां 2 बोसोरसालिया जथुमा बेनि लाहार फाहार खालामनायनि सायाव नोंथांमोननो माखासे बाथ्रा मिथिहोनो नाजादों। बे समाव बिथांमोना मालानिफ्राय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो सानबैसेनि हाबाफारि लानाय जादों बेयाव जोङो मिथिहोनो नाजादों। बे जानाय जायगा बे जायगानि गुबै मुङानो जाबाय सिलाफोथार दखरानि सिङाव थानाय सनापुर बर' गामि। बे सनापुर बर' गामिनि मोनसे गेलेग्रा फोथाराव बिथांमोना बे हाबाफारिखौ खुंफुंनो लादों। थारैनो बे हाबाफारिनि सायाव जोङो माखासे बाथ्राखौ मिथिगोन। बिथांमोना दिनै बे गेवलां फोथाराव जिहेथु हाबाफारिनि थाम-थिम खालामनाय खामानि मावनायफोरखौ जोङो केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय आरो बे हाबाफारिनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जोङो बे जानो गोनां नैथि बोसोरसालिया जथुमा सिलाफोथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरिनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिगोन। दिनैनि जिहेथु सिलाफोथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि नैथि बोसोरसालिया जथुमाया जानो थांगासिनो मालानिफ्राय आरो दा मा हाबाफारिया आवगायबोदों बेसेसिम आवगायबोदों? सिलाफोथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि नैथि बोसोरसालिया जथुमाया 11 आरो 12 डिसेम्बरनिफ्राय जागायगोन। थारमाने गाबोननिफ्राय जागायगोन आरोखि, गाबोन 11 थारिख। बेयाव जोङो गाबोन जोंना खालि डेलिगेट सेसन जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट डेआव अपेन सेसन। बेयाव अपेन सेसनाव जों चिफ महरै जोंनिनो PKWCनि चिफ मानगोनां मिनिस्टार बसुमतारी सारखौ हांख्रायदों। बिथाङा फैगोन होननानै खोथा होदों। बिथाङा नुजाफैगोन। दा जोंनिया मथा-मथि खामानिया जाजोब्बाय बेखौनो जों बुंजाबाय। मेन फ्लेग हस्टिंनि जिथुनाखि फ्लेग ग्राउन्ड बेबो रेडि जाबाय आरो ओमफ्राय मुंख्लं खाम्फा बेबो मथा-मथि जाबाय। दा जोबनायनि लामायावसो खामानिया। दा हरनि गेजेराव मथा-मथि खामानिया जोबजोबगोन होननानै जों आसा खालामदों। गोजोननाय थाबाय बेखिनियाव बे बाथ्राखौ फोरमायनो थाखाय आरो बेयाव सासे सुबुंजों जों रायज्लायबावनो नाजागोन। जिहेथु सिलाफोथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादा समाजाव माबायदि हाबा मावबोदों आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना मा थांखिखौ लानानै बे आफादजों खामानि मावलांगोन? गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्स आरो गासिबो चेनेलसिम साबायखर थाबाय। खौसेथि बर' सुबुं आफादनि मोन्थारानो जाहैबाय बर' हारिखौ खौसेयै जौगाहोनाय, खौसेयै ज' खालायनानै जोंनि बर' हारिनि जिथुनाखि मोन्थायफोरखौ आरो गोरिब गुन्द्रा न'खरफोरखौ सुफुंलांनो थाखाय जोङो बे आफादखौ दानाय जादों। दा जोङो जोंनि जिथुनाखि सिलाफोथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथुनाखि थांखि, बे थांखियानो जाहैबाय जोंहा 2 बोसोरारि बोसोरसालिया जथुमा। बे बोसोरसालिया जथुमाव जोङो जोंनि आन्सलिकनि मोनफ्रोमबो 40 गामि बिथांमोननि गामिनिफ्राय जों गासिबो गामिनि आफादगिरि, गामिनि गोरों गोरा गामिनि बेंगिरि बिथांमोनखौ जोङो 12 अक्ट'खालि जोङो खावलायहरदों। मानोना जोङो जोंनि सिलाफोथार दखरा खौसेथि जोंनि खौसेथिया मा रोखोमै नुजागोन आरो मा रोखोमै जोङो खौसेथिखौ बाहायलांनो हागोन, बिनि थाखाय जोङो गेवलां मेलखालि जोंहा जोंनि BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिनिस्टार सारखौ जोङो मानगोनां रायजोफोरखौ जोङो फोरमायथिनो होनो थाखाय आरो बर' हारिखौ खौसे थानो थाखाय, बर' हारिखौ खौसे खामानि मावलांनो थाखाय जोङो सारखौ बिबुंथि लाखिनो थाखाय जोङो ओइदिनखालि 12 अक्ट'खालि खावलायनाय जादों। दा बेनिखायनो जोङो जोंनि सिलाफोथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादा जोंनि सिलाफोथार दखरायाव थानाय मोनफ्रोमबो बर' हारिनि आफादफोर, जेरै जोंनि सिलाफोथार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि थुनलाइ आफाद, लोगोसे जोंनि आइजो अनसाय आफाद, लोगोसे जोंनि धोरोमारि ब्रह्म धोरोम, बाथौ धोरोम गासिबो धोरोमारिफोरखौ लानानै आरो जोंनि आन्सलिकनि सिङाव साफ्रोमबो गोरों आरो माखासे बारग' फोरोंगिरि सारमोनखौबो लाफानानै जोङो जोंनि जिथुनाखि खौसेयै जोङो मा रोखोमै जोंनि आन्सलिकनि गामिफोरखौ बा रायजो राजाखौ जों दैदेनलांनो हागोन बिनि सोमोन्दै जोङो गुवारै सावरायनाय जागोन। आरो जोंनि थांखियानो जाहैबाय जोङो जिनाखि जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो मावलांनो सानदों, जोंनि मावलांनो थांखियानो जाहैबाय जोंनि जिथुनाखि मावथि बिथांमोनाबो जाहाथे जोंनि गोसोआव बयबो ज' गोसो मोदोमै माने गोसोआव गाज्रि सानालासिनो आरो फिन जोङो बिदिनो रायजोफोरखौ आरो जोंनि बर' हारिनि थाखाय जौगानो थाखाय जोंनि मावथि लोगो बिथांमोनखौबो जों खावलायो आरो बिथांमोना बिदिनो गोसो गोथारै जोंजों हेफाजाब होगासिनो दङ। आरो जोङो बिनिखायनो जोङो गाबोन 11 अक्ट'
गाबोन 10 अक्ट'आव जोङो थान्दै मेल लेंहरनाय जादों। बेहाय जोङो सानैसो आलासिबो लेंहरनाय जादों आरो बे थान्दै मेलाव जों गाबोन जोङो नैथि खेब बोसोरारि जथुम्मायाव जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै जोङो गोदान आफाद दाफुंना लागोन आरो बे गोदान आफादा जाहाथे आरो मोजाङै खामानि मावलांनो थायो बिनि थाखाय जोङो माखासे जोबोद गुवार सावरायनाय जागोन। आं बेखिनिखौ बुंनानै नोंथांमोननिसिम बेखौ होननानै गोजोननाय थाबाय जिहेतु बिथांमोननि जानो गोनां नैथि बोसोरसालिया जथुम्मा सिला फोथार दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जिहेतु लाहार फाहार खामानि मावनाय बेयो दासिम जाफुंबायानो आरो जाफुंजोबसिगोन। गाबोननिफ्राय बिथांमोना बे हाबाफारिखौ गेवलाङै गावसोरनि साननाय बायदि खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। गोजोन्थों। बे समाव आं